Going to start right now. Spectate out sur raga bro fैखो रागाया मारै फैखो raga bro दानसै. I'm going to kick this player and this will lock and going to start right now. So let's see. This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Team 1, Team 2. Stream एसे लेट डिले जागोन 1 minute डिले. मावजि बेपारि थालिगुन्दा मुसुर गासै 22 टा टीम दङ. स्ट्रीमखौ शेयार खालाम रायजोफोर. फर्स्ट टाइम आं स्पेक्टेट खालामनानै स्ट्रीम होनो हादों. एक्चुअली आं एडमान गोरों नङा. सोरनिबा टीम ओंखारबाय नै डीजे ब्रह्म. Oh my god, English maker team. English maker. Here we have English maker today. Sorry, bot. Okay. बिराद खाथि खाथि दङ बिसोरो. Sorry, bot. Nini. आं इमान एक्सपार्ट नङा दै बिदि कमेन्ट्रि होनो आरो स्पेक्टेट खालामनो इमान एक्सपार्ट नङा. दिनै बेसोर मोनथाम टीम दङ बेवहाय. फाइट जायो आं बेखौ देखायनाय जागोन. ट्राइ खालामगोन जेसे हायो मथा मथि. पचिंकियावबो फाइट जाहां. टीम नम्बर 10 6 with result. दासिम रावबो फाइट जाथ'वाखै. नै सुशील टुवाइ बिथांमोना टीम नम्बर 23 बिथांमोनानो सबसे गोजानसिन दुनियानि माने नुहुरस'हायै मारुआव दंहैयो बिथांमोना. एकदमबारे बे दराखौलाय सेबारनियाव सोर दं. अके टीम नम्बर 25 माइरं बिथांमोन. टीम नम्बर 18 खाथि खाथि बिसोरबो गरि गपालजों जितुयै साइफार. नै टीम NSG टीम नम्बर 12 बिसोरनि खाथियाव दङ मिस्टार टेबल हेर' गेम. टीम नम्बर 21 फाइट जानो हागौ. दासिम जेबो फाइट जाथ'वाखै खिन्थु नै पचिंकियाव एकदम जाहां आरोना जमलायलायगासिनो दङ. UMP लादों 6S with result. बिथांमोनजों गावलायहां एकदमबारे पचिंकियावहाय दासिम फाइट जाथ'नाय नुनो मोनाखै. 83 alive 22 टीम मथा मथि नैबाव जालायबायानो दां. ब्लेक कट टीम 16 सासे गावबाय ब्लेक कटआ. माबेलाय टीम नम्बर 12
सिलायबो गैया बिसिनाव बिखारि मडेल जानानै दङ टीम नाम्बार 19 सासेल' दं कड सानै दङ नोमा नोम्फाबो दं बेजों लोगोसे साथाम बेंबाय औ माय गड मोनब्रै स्क्वाड दं बेवहाय स' बिसोरखौ नायनि टीम नाम्बार 16 लेट्स सी ओके एन्ड टीम नाम्बार 15 आबो खाथियावनो दङ मथा मथि बेवहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै टीम जमा जाना दङ आरो बाखियाव नैबाव फाइट जाबाय नामा सैमा बेफारि बेफारि टीम बोरो ओके मावजि बेफारि मोनाबो सैमा बेफारिखौ लांफैगासिनो दं गारिजों पचिंकियाव फाइट जाहां मथा मथि एकदमबारे फ्रेंकी ओके फाइट नायनो लुगैबाय नै टीम नाम्बार 19 बिसोर गावलायखासिगोन एकदम सोर गावनानै सोर थैलायो नायनोसै गावलायबाय सोरबा गावलायबाय बोरैयाव गावलायखो नै जालायबाय नोमा नोम्फा टीम नै बेयावनो फैफिनबाय माथो आंलाय आच्छा रागा टीम रागा सासे नक जाना दङ रिभाइभ जाबाय टीम मोनसे मोननै मोनथाम टीम दं बेवहाय मोनथाम टीम नाथाय टीम रागानि थाखाय बिराद एडभान्टेजआव दङ बिसिना साब्रैबो दङ लाइभ बाट हिल गैया जानांगौ टीम माबानाव रागानाव दा बिसोरो मेडिसिन लुटिनो चान्स लागासिनो दं दा नायनि बेसेबां टीमाव थांनि पचिंकियाव थांबावनि खेबसेबाव नै गावजाबाय 6S अमा बेफारिमोनजों गावजाबाय बेफारि टीमजों बेफारिमोना लांनानै फानहैयाबानो जाबाय दा नागिरगासिनो दं नक जानानै दं सासे बेंनो चान्स लागासिनो बिराद ल' जुबिनखौ बिरादानो हेकार होनदोंमोन नाथाय हेकार नङा बिथाङा बिराद मोजां प्लेयार जों नायबाय बेनि गेम प्लेखौहाय जुबिना टिपिपि गेलेगासिनो रिजर्टनि टीमा माबागासिनो एकदम सासे नै उन्दुगासिनो टीम नाम्बार 3 दाव बेफारि थालिगुन्दा किं स्मुथ टीम नाम्बार 10 नक जाबाय टीम नाम्बार 3 जों गावजाबाय टीम नाम्बार 10 नि सासे ओके सासेल'सै रिभाइभेल होनो चान्स लागासिनो दङ दा गावफैयो ना मायो दाव बेफारियाबो सासे नक जादोंमोन दा रिभाइभ होबाय जुबिना खाथि गाहायाव दङ एन्ड देन नै टिपिपि सासे दावखोबाय नक जाबाय एन्ड मेक्स एक्स नियाबो अल डेड बेजों लोगोसे स' जों बे फाइटखौ फोजोबनानै गुबुन फारसे थांनोसै दासिमहालागै फाइट जाथ'वाखै निनि बिथांमोनाबो गोबां सेफआव दङ ब्लेजी बिथांमोननिया सासे गैया सासेयाव थाबाखै साथामजों गेलेसिगोन बिसोरो ओके बिथांमोना सेफआव बिराद सेफआव दं सेबारनि बिथांमोननि खाथि खाला जेबो गैया आरो दा फाइट जाहां जानानै दङ ब्लेक कड मोनथाम टीम जमा जादों बेवहाय औ मोनसे मोननै मोनथाम नोमा नोम्फा रागा नोमा नोम्फाया नक जानानै दङ ब्लेक कडआ खारबाय टीम रागाया नै नागिरगासिनो दं सासेखौ खारनायखौ टीम नाम्बार 1 आ गोजौआव दङ हिल गैया बिनियाव ब्लेक कडआ खारथारबाय हनै एकदम गोसो होनानै नाथाय मा जायो बेनावबो हिल गैया दा लुटखौनो नागिरबाबो मोनाखै बेवहाय बिसोरो दा पचिंकियाव सेफैनो दङ रुइन्सआव सेफैनो दं रजकआवबो सेफ दं
everywhere here team number 22 मैया हेक खालामबाय थानाय लिंगाखौ नायबानो जाबाय बिथांमोना माबायदि गेलेयो दिनैहाय बिथाङा जोबोद मोजां प्लेयार दा नायनि मारै सोर देरहायो सोर मायो एनिभार्स दं लोगोसे गब्लिन दं लोगोसे आरो बड' बय स' बिथांमोनाबो 7 दङ रज'आव एन्ड देन बबेयाव फाइट जाहैनायनि नैबाव खाथि ब्लेक कट बिथांमोना टीम नम्बर 19 एन्ड रागा निराज ओके शट डाउन जाबाय ब्लेक कटआ सासे डाउन खालामबाय ओ माय गड सासे डाउन बाव बिराद अपेनाव खारबोदों दै बिराद अपेनाव ओके डाउन स' एलिमिनेट जाबाय मोनसे टीम what was the team name नायनो रोङालै बारा टीम नम्बर 12 थांबाय टीम नम्बर 19 थांबाय टीम नम्बर 20 थांबाय टीम नम्बर 10 एलिमिनेट जाबाय दासिमहालागै 18 टीम एन्ड 66 alive दा जों बेवहाय फाइट नुनाय नंला बिथांमोना सेफ नाथाय बिथांमोननि थाखाय खस्थ' जानो हागौ बिथांमोननि थाखाय सेफ माबा गैया मोजां लुट गैया दा नायनि जों बबेयावहाय फाइट जायो नै टीम जार्कियाव दङ सोर दं आउट अफ जन असम डेल्टा असम केलानिफ्राय बिसोरो टीम नम्बर 6 टीम नम्बर 6 स' बिथांमोननि थाखायबो जेबो गिनांगौ गैया बिथांमोना आउट अफ जनाव दङ नाथाय असमनि बेलाय घावरि हारसिङै थांगासिनो दङ बा बेसेबा खनायाव दै जिङावहाय लैथो जिङावहाय दा नैबे टीमा 18 नाम्बार बड'MJ दा बिथांमोना बड'MJK गारि लानानै दोरोदहांबाय आउट अफ जन शुटिं रेन्जआवहाय फाइट जानो हागौ नायनि फाइट जायोना जाया टीम नम्बर 4 एन्ड चिंकियावहाय मोनसे टीम थांगासिनो दं नैबे बिसोरो फाइट जानो नायनि फाइट जायोना जाया एन्ड देन हियर very close team number 24 and team number 24 and सैमा बेफारि मावजि बेफारि बाबा अपि नैबिसिनि थाखाय एडभान्टेज दङ बैसोरनो साथामल'सै ओके साब्रैबो दङ सासेया बोरै बिसिनिया मावजि बेफारि सैमा बेफारि सासेया मोनथिला अबाव दंथाय बिथांमोना गारि गंनै एन्ड नै बिसिनाबो गारि दंखायो बेंलायलायगासिनो एकदमबारे गावथारबाय मावजि बेफारि दंबावो ओके हारिमागद मावजि बेफारिया खारबाय हारिमागदाबो बिराद गाज्रि डेमेज जानानै बासायफैबाय मावजि बेफारिया बासायबाय सासे थैबाय नाथाय सासेया बैसिना बोरै सोरां नार्जारि नै बेसेबा गोजानाव हारसिं खारै थांगासिनो दं लामायाव खस्थ' मोननो हागौ बे जाम्बाया नैबाव जालायबाय स्पेक्टेड बोरो गो टु बोरो गोरोंसो नायग्रायाबो टीम नम्बर on call 1 2 3 गारिन एसिस्ट अन बेवहाय जों फाइट जाखांबाय अलमोस्ट नुस्लाबासै बिथांमोना जाजोब्बाय साथाम ओ येस डेडी साथाम किल खालामबाय मालिरन बिथाङा सासे दा नै बिसोरो फाइट जाहां G2H बड'MJK गावहरगासिनो दं नै मोजाङै गावदों टेप गावगासिनो दङ G2H टीम नम्बर 21
दा जनाबो खाथि खाथि फैगासिनो दङ आउट अफ जनाव दङ माखासे ओमफ्राय नै बड' MJK खौ टारगेट लागासिनो दङ नागिरदों बबेयाव दं बबेयाव गैया बिसिनि माखासे हाजोआव दंहैयो कमेन्ट्स मा दं स' बड' MJK थाखुमाबाय अबेथिं थांखो नै बेलेगथिं नामा बेलाय नङा ज'खा बिसोरो टिम नम्बर 23 बाट बड' MJK आ बेंबाय गावथारनोबो हागौ बोरैबाबा मा जायो नायनिसै दा बड' MJK भार्सेस G2H टीम नम्बर 18 भार्सेस 21 बिथांमोना फाइट लागासिनो दं सासे एलिमिनेट जासिगौमोन नाथाय जायासै बासायबाय ग्रेनेड होनो नागिरगासिनो दं लेन्ड ब्रकेन बे डेमेज सासे बड' MJK नक जाबाय गोजाननिफ्राय गावदों बरथलाया टेप टेप गावहरगासिनो दं बड' MJK गावजाबाय ओके बिसिनियाव सानैल'सै भेरि डिसएडभान्टेज फिउचार रतवाला सासे थैबाय एन्ड बड' MJK एन्ड सासे माबालाय मा नाम जिखुनु जाया टीम नम्बर 18 बिथांमोननि थाखाय भेरि गिनो गोनां बाथ्रा दा बेंबाय बिसोरखौ जेरैबो ओरैबो बेंबाय खिथुनिफ्राय मोननो हासिगौ बिसोरो दा जेरावबो जाथ'वाखै फाइट बेवहायनो नायबाय थानि बड' MJ आ गावजाबाय रागा मावजि बेपारि G2H हाइफारा बे समावहाय एलिमिनेट जानो थांगासिनो दङ टीम नम्बर 21 आ अल सेफ बिथांमोना बासायजोब्बाय नाथाय मोनसे टीमखौहाय एलिमिनेट खालामनानै गारहरबाय स' नैबाव जालायगासिनो दं नै लुकासिप टीम नम्बर 24 एन्ड सरि बट बिथांमोना एलिमिनेट खालामबायानो सानै साबा किल लानो हाबाय टीम नम्बर 24 दा फाइट अबेयाव नुनो मोनो नायनि बिथांमोना टारगेट लागासिनो दङ टीम नम्बर 17 टीम 14 50 alive in the lobby ओके दासिमहालागै फाइट गोबारै फाइट नुथ'नो हायाखै स' टीम रागा टीम नम्बर 1 सानै दङ बागिजों खारदिंगासिनो दङ एन्ड बिसिनियावबो सानै दङ टीम नम्बर 13 बिथांमोनाबो खाथियावनो दङ G2H जनाबो खाथि खाथि फिसा फिसा जागासिनो दं नै सुशील मोनहा बेसेबा खनायाव दङ दासिमबो गावलायनो थाखाय फैयाखै टीम नम्बर 22 एलिमिनेट जाबाय हेकार टीमा बिथांमोना हेकार नङाब्लाबो हेकार होनजाबाय थादों मैयानि स्ट्रिमावहाय दा फाइट जाथ'वाखै मथा मथि जाहां मिलथायावसो दं टीम नम्बर 5 टीम NSG गासिबो मोजां गेलेदों गासिबो 14 टीम 50 alive in the lobby जनाबो फिसा जाबावबाय आरोबाव दा सोरजों फाइट जायो नायनिसै टीम नम्बर 2 हारिमा गड बिथांनि हेलमेटआ डेमेज जोब दा सोरजों फाइट जायो नायनिसै नै बेयो थांगासिनो दङ टीम नम्बर 13 टीम रागा बिथांमोना एकदम आउट अफ जनाव दङ आउट अफ जननिफ्राय दा दोरोदहांगासिनो दङ दा सोरजों फाइट जायो नायनिसै बिसोरबो
एकदम फाइट जाहां दा टीम एनई जन एकदम बिन्दास दं टीम नम्बर 3 आ गेजेराव किं स्मुथ सासे किल खालामनानै दंजोबो गासिबो नै बिसिना फाइट जाहांदों एसे टारगेट लागासिनो दङ सुशील टीम नम्बर 23 लोगोसे टीम नम्बर 13 एबीबी छत्या दा दङ मावजि बेपारि मोनाबो सेबै दं बिथांमोना साथाम दङ हारिमा गड मावजि बेपारि सोरां नार्जारि and here knock team number 24 नि सानै नक सासे थैबाय सासेल'सै फ्रेंकी JOD दा फ्रेंकीया मा खालामनो हायो नायनिसै फ्रेंकीया हिल लाबाय दा फ्रेंकीयाबो अलमोस्ट डेमेज होजोबबाय फ्रेंकीया हारसिङै मा खालामनो हायो नायनिसै टीम NE सासे थैबाय सानै नक सासेल'सै बिसिनियाबो एन्ड बै फ्रेंकी मोननि टीमा सासे रिभाइभ जाबाय दा मानो बिदिया नक जानानै दङ सोर गावलायनानै सोर थैयो सोर एलिमिनेट जायो बिसिनाबो सासे रिभाइभ जाबाय बैसिना साथामबो रिभाइभ जाबाय दा एडभान्टेजआ साथामबो दङ सानै आरो रिभाइभ होबावबाय डेमेज जाजोबनाय मानसिफोरा हिल लास्लाबाखै लुकासआ हिल लाबाय बाबा अपियाबो हिल लाबाय फ्रेंकी जेडी नाथाय नै बिसिनिया सानै नक जाबावबाय दा सासेल'सै दा सासेया मा खालामनो हायो नायनिसै अलमोस्ट थाखुमानानै दङ टीम नम्बर 24 आ बिराद मोजां एडभान्टेज सासे जाबाय एन्ड सासेखौबो गावफैबाय गारियाव थाखुमानायखौ सब बिदिनो एलिमिनेट जालांबाय हारिमा गड फ्रेंकी मोननि टीमा दा बेवहाय फाइट नुनो मोनथ'ला जों दा गुबुन फारसे नायनि फाइट जागासिनो दङ बाबा अपि फ्रेंकी बेवहाय गैला मा बेलाय ओइ मोननै जायगायाव फाइट जागासिनो दं हारिमा गड मावजि बेपारि सोरां नार्जारि सैमा बेपारि मोनसे जायगायावबो फाइट जाबाय थादोंमोन नायनि लुकास टीम नम्बर 24 बेजों लोगोसे टीम नम्बर 5 टीम नम्बर 5 जों गावलायगासिनो दंमोन गोजाननिफ्राय टेप गावलायदोंमोन दायो फैनि अबेयाव फाइट जादों नायनि मथा मथि टीम 10 एन्ड रिमाइनिं 32 प्लेयार्स लबियाव दासिमहालागै जना फिसानिफ्राय फिसा जागासिनो दङ एबार फाइटआनो फाइट नुसिगोन NE जेक गासिबो सेबैनो दंथ'यो गावलायबाय अबाव गावलायखो NE जेकआ सोरखौ गावहरखो गोजानाव गावहरदों एकदम टीम नम्बर 23 खौ ओके दायो थांदिनि फ्रेंकी जेडी बाबा अपि बिथांमोना बुरजा किल खालामबाय 6 7 8 9 किल खालामबाय 9 जन किल दायो दङ रकिं प्रिन्स टीम नम्बर 6 टीम नम्बर 4 खाथि जाजोब्बाय एकदमबारे फाइट जाहां गारि लायै खारगासिनो दङ गुबुन टीमा नै पुश खालामबाय सेकआव दंजोबो नाथाय ग्रेनेड मोनसे होबानो थैजोबगौमोन असम डेल्टा टीमखौ गावसिजोब्बाय
गावसिजोब्बाय थैबाय एलिमिनेट असम डेल्टा मोननि असम केलानि टीमा एलिमिनेट सासेल' नक जादोंमोन बिसिनिया सासेखौ बासायनो हाबाय दा टीम नाम्बार 24 कामिं टीम नाम्बार 4 खौ एटेक खालामनो फैगासिनो दङ असम डेल्टा मोना थैबाय दा नै आरो टीम नाम्बार 17 आबो खाथियावनो दङ खाथियावनो दा फाइट जानो हागौ टीम नाम्बार 4 जों टीम नाम्बार 17 आ साब्रै दङ बेजों लोगोसे टीम नाम्बार 24 आवबो साब्रै दङ आरोबाव टीम नाम्बार 16 आवहाय सासेल'सै बिथाङा बेंजाजोब्बाय ओरैबो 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 नायहरदों ओरैबो नायहरदों दा जना खाथि खाथि जागासिनो दं फाइटआ जों नुनो मोनगोन मिस्टार एन्टनी आउट अफ जन दं बिथाङा बेसेबा गोजानाव सारभाइभ खालामनो नाजागासिनो दङ दायो जोङो फाइट नुनो मोनगोन बेवहाय जाथ'वाखै जागोन आरोना आर एडवार्ड दा टिडि थाकिया हारसिं दावखोबाय स्नाइपार टावाराव जेकखौ टारगेट लादों टीम नाम्बार 5 खौहाय टारगेट लागासिनो दङ मथा मथि फाइट नुथ'नो मोनाखै जोङो नै बिसोरा खाथि खाथियाव दङ खाथि खाथि टीम नाम्बार 17 एन्ड टीम नाम्बार 4 खाथि खाथियाव जागासिनो दङ फाइट एन्ड बेजों लोगोसे आरोबाव गुबुन मोनसे टीमाबो खाथियाव दं टीम नाम्बार 5 टीम नाम्बार 4 टीम नाम्बार 17 Oh my god, fight is fight. Fight. गाव हरगासिनो दं नै टीम नाम्बार 17 आ गाव हरगासिनो दं सासे नक खालामबाय फिनिश खालामबाय उसुरखौ टीम नाम्बार 17 नि निवी ना मा बिलाय दायो बिथांमोना बिराद मोजां जायगायाव दं एडभान्टेज दङ दा लुकास 24 टीम नाम्बार 24 साथाम दंबावो बाबा अपि साथाम गावबाय फ्रेंकी जेअडी सानै गावबाय लुकास साथाम गावबाय सरिबर्डआ थैबाय एन्ड टीम नाम्बार 4 खौ नायनि जों दा टीम नाम्बार 4 आ स्मक लानानै एकदमबारे दुवा खालामजोब्बाय जायगाखौ एन्ड टीम नाम्बार 13 आ थांगासिनो दङ हारसिं अबेहायबा नै गेजेराव लागावबाय गावजायाबानो जाबाय दा गावजाबाय टीम नाम्बार 23 जों गावजाबाय एन्ड टीम नाम्बार 13 जों गावजाबाय प्रिन्स रासियानजों गावजाबाय डेड जाबाय टीम नाम्बार मामोन बेलाय सुशीलाबो गावजाबाय आरो सोरबा गावजाहरबावबाय 13 जों गावजाबावबाय सोरजोंबा टीम नाम्बार 2 नि हारिमागतजों गावजाहरबाय मावजि बेफारिया 3 किल लाना दङ सानै दङ हारिमागत एन्ड फाइट आजि आमि साबाफारि इतिया टीम नाम्बार 16 टारगेट लागासिनो दं थाकियाखौ टीम नाम्बार 14 खौ गावसिहरगासिनो दङ बाबा अपिया गावबाय एनिखौ सासेल'सै 09 एस स्लिपि दा हारिमागत मोना आउट अफ जनाव दङ जनाव थांग्रोनांगोन बिसोरो गावगासिनो दङ टीम नाम्बार 14 खौ थैसिगोन 14 आ थैबाय सासे थैबाय नक खालामनानै फिनिश खालामहरबाय टीम नाम्बार 14 ओएस डेडी
दायो मावजि बेफारिमोना खना खना जननि खना खना दावबायगासिनो दङ एकदमबारे बाबा अपिमोनखौ नुहुरबाय गावसिगोन थेब थेब गावथ'वासै मावजि बेफारिमोना सानैल'सै एन्ड 16आबो सासेल' दङ लेम्बरगिनि लानानै नाथाय गावलायाखै दासिमबो एन्ड फ्रेंकी जेअ'डीआ ग्रेनेड हरबाय टीम नम्बर 14 नो नाथाय जेबो जायासै फ्रेंकीनि थाखाय डिसएडभान्टेज जानो हागौ हारसिङै बेसेबांबा माबायाव दंफैयो बियो ओमफ्राय 17 दं बेजों लोगोसे आरो 16 दं 14 दं बेंनानै गावजानो हागौ एन्ड टीम नम्बर 24 नि माखासे टीममेटआबो फैजोबबाय एन्ड बेहाय फाइट जानो नुनो मोनगोन जोङो एडवार्ड गावजाबाय टाकिया टेडी ब्लेजी रिभाइभ होनो ट्राइ खालामगासिनो दङ रिभाइभल जायो ना जाया एन्ड गावहरो सोरबा गावहरो ना मायो जना बिराद फिसा जाबाय जननि थाखाय माथा मारिनांसिगोन टेडी ब्लेजी मोनाबो खाथियावनो दं जनाव हिल लानांगोन दा स्मकनि खेला जासिगोन टीम नम्बर 14 खाथियावनो दङ ग्रेनेड हरबाय सासे डेड जाबाय नक जानानै लेम्बरगिनियानै एन्ड टाकिया नेनिवी एन्ड ब्लेजी बिथांमोननि थाखाय बिराद मोजां एडभान्टेज बिथांमोना एकदम बिराद मोजां एडभान्टेज साब्रै दङ एन्ड बाबा अपि साथाम दङ टीम नम्बर 16 एन्ड 14 फाइट जालायगासिनो दङ थैबाय टीम नम्बर 14आ नाथाय टीम नम्बर 17 ओरैबो बेंनानै दं बाबा अपिजों फ्रेंकीजों बेंलायगासिनो दं ओरै जानानै टीम नम्बर 16 आ डेड एलिमिनेट जाबाय टीम नम्बर 16 दायो टीम 2 एन्ड 7 players remaining here we can see team number 24 and team number 17 oh my god दा नायनोसै फाइटखौ टीम नम्बर 24 नि फाइटखौ जों नायगोन ग्रेनेड हरबाय 17 नो अगेन ग्रेनेडखौ खालामदों दा बेरहोयो ना बेरहोया नायनोसै सोर देरहायो नायनोसै टीम नम्बर 17 ना सानै ओमफ्राय टीम नम्बर 24 आ सानै ना बिसोर फुल स्क्वाड दङ टीम नम्बर 17 आ फुल स्क्वाड दङ साब्रै साब्रै दङ दा टाकिया एन्ड जों बिसिनि खेलाखौ नायगोन एडवार्ड दा बिराद माय गड ग्रेनेडजों हरबाय सासेल'सै नेनि सासेल'सै बिराद प्रब्लेम जाबाय बासिबाय देरहाबाय चिकेन डिनार टु सरि अबाउट फ्रेंकी जेअ'डी लुकास बाबा अपि स' बिदिब्ला दिनैनि गेमा विन जाबाय टीम wishky 1 2 3 guiding assist off स्क्रिनशट लानोसै सेकेन्डआव आर एडवार्ड पॉइंट खेलासो नालाय दा चिकेन डिनारब्लाबो मा जायो नायनि सोर देरहायो पॉइंट्सआवहाय नोमा नोम्फा ओके स' गाइसमोन दिनैनि स्ट्रीमखौ आं बेवहायनो फोजोबगोन फ्रेंकी जेअ'डी बेस्ट कम्बिनेशन बेस्ट कम्पानियन बाबा अपि गोइं अल आउट